हेल' सनाफोर खुलुमबाय आंनि बसुमतारी अनामिका चेनेलाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय गिबियावनो बयखौबो बरायलाबाय सनाफोर फैलायबाय नोंसिनि खाथियाव दिनै गोदान मोनसे भिडिअ लानानै अननानै भिडिअखौ बयबो जोबोद होलांदो आरो चेनेलाव जुदि सोरबाफोर गोदानै फैनाय दंबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होलांबानो जाबाय आरो भिडिअखौ नायनो मोजां मोनथारदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो सनाफोर होमबा आं भिडिअखौ बेनिफ्राय स्टार्ट खालामलांसै आरो आलासि फैदों आंहा सनाफोर नोंसिनिबो दा देखायनोसै आरो आलासिखौ ओमफ्राय आङो बिसोरनो दा थावनि फिथा सावनो नागिरदों आरो नोंसिनो देखायनोसै आरो नायलांदो सनाफोर नोंसोरबो थावनि फिथाखौहाय मोनसेलाय सनाफोर नै थावनि फिथा माबागासिनो दङ सावगासिनो जोङो आलासि दंफैयो आलासि बिब' बिनानाव ज' जाजोबदों नै जोंहा जानोसैलाय ज' जानानै आरो लोगोसे बेस्ट फ्रेन्डबो ना जों बेस्ट फ्रेन्डबो गोदोनिफ्रायनो लोगोफ्रा सोरबा सोरबा नुग्राफ्रा आयै मालायसो होनलायसिगोन मालाय बिस्रासो ज' जादों होननानै मोनखांजोब्बाय सनाफोर साहाबो जानखाबाय आं फारसेजों साहाबो लोंसै आरो लोङाबो सिखारबाय मोनखांबायानो जाबाय रेडि जायो साहाबो लोंना लानोसै आरो जोङो माइब्रा एसे दंमोन बेखौ देब्रबदों आङो नै नुबाय आलासिया नुदों नै आलासिया नै नोमबाजै भिलेज लायबा नायद' नोमबाजैया नाय नै नोमबाजैया साहा लोंबाय दायो फिसाफ्राबो नै लोंबाय आरो दायो नै खथ' खस्थ' सौनानै देना जाहोबाय आं बेनो नाय गोसोआ माबायदि मोनखो मोनजानानै मोजां मोनबाय मोजां मोनबाय दा हरसे उन्दुनाय गैखाया ओमफ्राय रायलायलायनायानो ओरैहायबो नै मासेयाबो लाइन मारिगासिनो दङ साहा लोंबाय आरो दायो जोङो ज'यैनो साहा लोंबाय नै नोमबाजैनि सिथाव सावनाया नायलाय बाजाबलायनाय रोङा जायो आंनो जानोसो आं बाजाबनायबाबो आंनो रोङा जायो आं रोङा जायो नै बियो एक्सपार्ट आरो ने सनाफोर आं सावनायखौ जाफैबावबाय रोङैनिखौनो गावथ' सावना जाहोफेरा आंनो दायो जाखां लोंखां दिनै महरायनायनि दिन पार्टि दं जोंहा साथामजों सेजल गोथाव जाथारदोंहाय लोगोफोर नै आं संनाया गोथाव जाखायो माबा सावरि संफेरदों ना गोथाव लोगो मानसियाबो नायनो साइस नालाय दाबो आंनो साबसिनबो थानाय माने मोजांखा जोंना बिनानावा फिसाफ्रा नाहरलाय फिसाफ्रा आं जानाय फिसाफ्रा जानायसो थांनोसै दायो मा मोनबोयो जेनेबा मा जाहोनो हायो बिसोरनो अमा बेदर हाराफोरखौ लाबोना फैसै गारियाव थावबो गैयामोन नालाय थावखौबो सोखाबाय आरो दायो आङो माबायदि सासे रायलायगासिनो दङ जिरायनानै बाजारनिफ्राय सफैनाय सनाफोर बेदर लानानै फैबाय आरो दायो न' मोनफैबाय अमा बेदर एरि लानानै फैबाय आङो आलासिफोरनोहाय आयाव होनो टमेट' लायनोसैलाय आङो टमेट' खानोसैलाय टमेट' फिथाइ खानो नागिरलायबाय आं नै सनाफोर दायो नै टमेट'खौ खानसां सनाफोर अमायावबो होनोसै नायावबो होनोसै आरो माखासे खाखांखाबाय आं दहायबो एसे खाखांखाबाय आरो सिगाङावबो ओमफ्राय दायो थोदेरैखाय आरो लांफैबावबाय आं थाइथाम खादेरबावबाय आरो दायो बिराद मोजां मोनफ्रुजोबना दंमोन नालाय सिन्था गैया सनाफोर खाब्रबबानो मोनो गोसोबायदि जायो आरो बिराद मोजां थायखादों फिथाइयाथ' मोनसे नुखादोंना दायो लानानै फैबाय थाइथाम लाबोदेरबावबाय आं दायो अमा बेदरखौ एसे रुदबबाय आं सनाफोर दायो एसे रुदबना लाग्रोनोसै ओमफ्राय ओरैहाय नै नैबे दाउ बेदर दाउ लकेल फिसाफोरनो लानानै फैबाय आरो ओमफ्राय नै ना दङ आरो सिङावहाय नाबो दं नै बेखौ दाउआव एसे होना होनोसै आरो दाउआव एसे होनानै होनोसै सबायसो जागोन नालाय नै सनाफोर एसे सोमना लाखाबाय आरो आङो कुकाराव होनोसै आरो बेखौ दायो होमबा आं संलांबाय थानोसै सनाफोर आलासिखौ माइरं जावहोगासिनो नै आलासिया नुबाय गवा आंनाव जाय आलासि जाफैबाय गवा खामानिसो मावनाङो
माइरं जावहोनो थाखायनो लेंहरफ्लाबाय आरो आं बेखौ माइरं जावदो ओंखामा सेब जादो नङा दे उफाय गैया आं माइरंखौ बारा मोजां जावनो रोङा सनाफोर बेनि थाखाय नै आलासिया जावनानै होलांसिगोन आरो आङो बेसारा अन्थाव बाथाव दे जावदो सना नै दिनै ओंख्रि सनाफोर नैबे अमा बेदर एवनाय आरो ओमफ्राय नैबे दाउ बेदर एवनाय नैबे दाउ एवनाय नैबे जाहैबाय सबाइ ओंख्रि सबाइ ओमफ्राय नैबे जाहैबाय टमेट' मटर ना आरो बेयो दायो जोङो जानो लाबाय आरो सनाफोर जाग्रोनोसै फिसाफ्राथ' जागासिनो दंखायो फिसाफ्रा जाबाय आरो बे अमा ओमफ्राय खिथाद' ओमफ्राय गोथावदान जायाखै जादों दायो नै ओंखाम जानो खुरबाय बुरजा जादो थाब देरनायनि जासिगोन आरो थाब बिजामादै मोननायनि जिरायबायबो ओंखामखौ जानो एसे मंलायखांबायबो गारमाबो फिखांबाय ओमफ्राय ओंखामबो जाबाय आरो दायो जयैनो ओरैबायदि खुसिना जोङो बुंनांखाला आरो खुसिया जा गोसोखौ गोजोननाय मोनबाय एफा गोबाव उनाव ज' जानाय नालाय सनाफोर मिनिबायबो खुसिबो जाबाय जायो लागिरा आंबो दा लागोन ना नोंखौ खेवदों बेनो जायो जेब्लानो दै सोगो लोखिसारा दैयाव जादो सनाफोर जोंहा जाबाय सना बिसानाव गोथाव ओंख्रिया मोनसेबो थावा सासे जानानै गोदोनासिन खालामबाय संख्रि गोबाबथार सनाफोर फरायनोसै बेयो जासोबायनो जमादै थोरसिनै लाबाय बे ओंखामखौ थोरसिनै लानानै जाखानायसै आरो बेदराथ' Boleh gaya bisa ni ah. Ada lagi ya. Wah, kan jangan ni siapa ni? Zaman ni Jody ni, jangan zaman ni bola ni. Ada bal, zaman ni Jody jadi. Jadi sunat ada. Gari makari, apa lah tu cuma. Jentong le. Bisa apa lah kau ya? Kasih jom orang lah. Oh, tanah. Kita tahu. Zaman ni Jody. Lama ni orang bisa. Nanti Tahu semua semua kita. Oh, ni orang apa ni? Belajar. Amai maba. Agak ditun. Amai agak ditun agak topsiran. Amai dah zaman ni Jody. Amai zaman ni doi sinjino jadi semua dorong hanai. Mana ber? Zaman mana? Ah, jangan siap hari kerja tu. Siapa juga ada kita. Oh, dah dah je. Tadi sengaja kau kat sana lah. Kudum ni aku sekarang go. Dari je. Orang yang aku sunya dia tu. Nana, baby dia orang sangat dia. Apa? Mangsa. Aku tak berang cak. Aku tak berang nanti si macam apa? Aduh. Mak dia pulang bagi lah sana. Aje. Ya, ini tu cam tu. Tunggulah nanti. Ayah kau, Sona. Macam mana? Ni nanti udah sana besok dah. Hey. Ziza. Apa? Kau bilang. Noi, bidu kamu. Ziza kau mana? Nampak sih ya? Kau yang cerai zah ni nana ada gerja kau baik kamu lah kamu. Apa? Bidu lah. Kau bidu, rumah bidu. Nah, bila kan dah baik. Apa? Sona, kau bilang. Apa? Itu sudah macam lah. Kau tahu macam apa? Puna kana sih mau tak kaya jenar ya. Mana lagan tu? Bye, Sona. Bye.